Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। दा आङो दिनैनि भिडिअ'आव माखासे स्पेशल खोथा नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जे प्रमद बर' सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टआवहाय दिनै आं बावनो दङ बिटिसि सेक्रेटारियेटआव। दा बे सेक्रेटारियेटआव थानानै बिथाङा खयजन सुबुंफोरनो साख्रि होखो आरो होखांनायनि उनाव मा जाखो ना सासेबो साख्रि मोनाखै बेनि सोमोन्दै सावरायगोन। खोथाया जाहैबाय बेखौ डिफिबनि आगोलनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर'आ जे सासेबो साख्रि होनो हायाखै बेखौ फोरमान होनो थांगासिनो दं आरो बेखौ नोंथांमोना बे भिडिअ'नि गेजेरजों नुनो मोनगोन। खोथाया जाहैबाय जे बिथाङा फैयै फैयै गावनि टार्म जोबनोसै समावहाय जे होनदोंमोन ना वान भट वान जब होननानै बेखौथ' होनो हाखायाखिसै। बियो बिथांनि मिशन एन्ड भिजननिफ्राय आउट जाबाय। दा आउट जाखांनानै बिथाङा मा खोथा बुंदों जबनि डेफिनेसनखौ आरो जब बुङोब्ला बियो इंलिशनि माखासे बुंदों बिनि डेफिनेसना अक्सफर्ड नायजोबोबा गुगोलाव, नाथाय बर' सोदोबजोंबो बिथांमोना इलेक्शन केम्पेइनाव बै समाव 2020नि इलेक्शनाव जिथु बिटिसि इलेक्शन बेवहाय मा बुङामोन साख्रि होननाय। साख्रियाथ' बे दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय न'आव ओरैनो बहाबा बेंगालर दिल्लीयाव मावहैनायखौ साख्रि होनो। दा बे साख्रिखौनो बिथाङा होनो हायैनि खाथायनानै बेबादि मोनसे डेफिनेसन होनायखौ नुनो मोनदों। नाथाय साख्रिखौ बिथाङा होनो हायाखै आरो बिनि फोरमानखौ ए टु जेड नोंथांमोना मानगोनां श्रीजुत बारग' फर्मार चिफ अफ बिटिसि हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय। नै खोनासंदो। আমি বলে সব বলে কোয়াটাও বুঝি না বলে বলছি না সব তো কি সব তো ইংলিশ বল আমি ইংলিশ না জানি जेनेबा आं इंलिश होनला सब माने मा होननाय जादों प्रमदा गाव मा एक्सप्लेन खालामनो नागिरदों আমি नाजानो दे लेखा फरायाव नाय আপনি बर' भाषानि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदों आरो बेथ' साख्रिथार दे जबखौ जों बुजियाखै दे नों मा होनदों जबा दे आंनि बुजिना फालो जबथ' होन इंराजि शब्द खिन्थु बर' भाषानिथ' फैसा आरनि न'खर न'खर साख्रि होगोन नङा होमबा बेखौथ' आं बुजिथारो साख्रि ना साख्रि होगोन होननायखौथ' आं बुजियो बे साख्रि आरो अखमियायाव কৈছে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম অসমীয়াতো আমি বুজি পাই চাকৰি মানে চাকৰি এইটো জব নহয়। এই ইংলিছত জবটো বেলেগ হৈ গ'ল দে আমি বুজি নাপালো। আপুনি কৈছে না নাই অসমীয়াতেও কৈছে बर' ভাষাতেও কৈছে बर' ভাষা চাকৰি মানে চাকৰি नङा होमबा बर'खौथ' आं बुजिथारलै नोंसोर बुजिया बर'खौ साख्रि माने साख्रि बर'खौथ' মই बुजिबाय बर'थ' बर' मानो घरे घरे न'खर न'खर साख्रि होगोन মইতো बुजिबाय साख्रि बास दे वान भट वान जब এইটো ইংলিশ হৈ গ'ল এইটো বাদ দিয়ক এইটো বেলেগ কিন্তু অসমীয়াটো কৈছোঁ আপুনি যে ঘৰে ঘৰে চাকৰি দিম ইংলিছটো আমি বুজি নাপালোঁ দে বড়ো আৰু অসমীয়াটো মই বুজি পাইছোঁ। ইমান দুৰ্বল বনাব বুজি আছে আমাক बिराद साफा खालामो दाथ' मा खालामगासिनो दं रेलाव लागासिनो मानसि थुमनायनिसो खामानि बिसोरना दा 31 तारिख मार्च दंबाथाय मा मावनो मावखादों नोङो। भिडिअखौ नुनो मोनबाय
नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय आं नेनानै थागोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल